Moni Boro Channal angni be फिसा channel boikwobw खनसे बरायहरनाय थाबावबाय आसा खालामो नोंथांमोना आं भिडिअखौ नायजोबगोन होननानै आरो सापर्ट खालामनो लोगोफोर आंखौबो दिनै भिडिअ लानाय जाहोनानो जाहैबाय दाख्लै थिं अर्डार हैनो थांनाया मैया कल खालामदों आरो थिंआ फैबाय होननानै बेखौनो जों लायनो नागिरदों बेखौनो नोंथांमोननो एसे देखायलांसै होननानै भिडिअ बनायनाय जाबाय आरो नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम सफैबाय जों थिं लांफैनाय जायगायाव gwdan लाबाय आरो न' फिसाबाबो एसे दामिखौनो होनोसै होननानै थिं रोगानांबाय बेलेगाव दोननानै सान्दुं गोसायाव थिंखौ गोथांखौनो लाबोबाय आरो गोथांखौनो होनोसै होननानै थिङाहाय 35 मोन ना
मालाय थिं रोगादों थिं 4,000 लाब जाबोदोंनो